ओरैबायदि साइज खालामदों नै गणेश चतुर्थी बियो मेला आरोना बिजनेस जागासिनो दङ नोंबो दे नुजानोबा केमेरायाव नुजानांगौलै नुजानांगौ गणेश चतुर्थी मेला जागासिनो दङ नै फांसनबो जायो आरोना बेहाय फांसनबो जागासिनो दङ बिजनि बान्दब फिल्डआव जागासिनो दङ फटक लाबा लागे फटक गणेश चतुर्थी ना गणेश चतुर्थी फुजा जागासिनो दं बेहाय गणेश चतुर्थी आरो गणेश चतुर्थी साजायदों माथो फांसनाव बानायो ते मन्दिर फांसन जागोन इहाय गणेश चतुर्थी फुजा मेला बिजनियाव आरोना बान्दबाव जादों बान्दबाव गणेश मुर्ति लोगोफोर जोङो नै दा गणेश चतुर्थीयाव फैदों आरोना ओमफ्राय बेहाय दा गणेश चतुर्थी मेला जागासिनो दङ बेनि उनाव जोङो सासे लोगोनाव जादों आरोना बेहाय थांनो नागिरदों जोङो ग्रुपआव देखायगोन आं ओमफ्राय जों दा बेहाय फैदों आरोना थांनोसै जोङो मा फुजा जायो नायनोसै अखा हादोंलै बिराद सानथाम रेगुलार अखा हाबाय आरोना जोंनाव अखा हानानै जायगाया हाब्रु जाजोब्बाय नै गाखाबाय सार Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. नै जोङो माबानि थेरापिनि माखासे बेनार खालामफैदों आरोना कम्पिउटाराव निर्मालि सेन्टार आरो बेलेगथ' itu. Hey, itu polisi itu. Polisi nake? Nabara no ya? Iya itu. Itu patra wo. Main. Patra है itu. Nabara ini dikasih di sini. Nah, saya. Asal ini kan na. Di sini lagi. Hey, dikasih polisi itu. Kati usti ni pendi saya itu no ya.